खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ क्लिक खालाम। आसामनि मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अरुणोदय स्किमनि गेजेरजों 17 लाख नखरफोराव मास मोनफ्रोमबो 830 रुपिस होगोन होननानै मैया 12 आगस्टआव बुंथिदों। बे फैसाखौ अक्ट'बरनिफ्राय होगोन। मरिगावनि मायांआव उन्दै गथ'खौ हाबा होनायनि थाखाय 4 मानसिखौ एरेस्ट खालामनाय जादों। बे 4नि मादाव हिन्जावनि बिमा भारती बिश्वास, बिफा ददिराम बिश्वास, हौवा गोदान जयन्त भराली आरो बिनि बिफा जयनाथ भराली। गोबाङानो मिथिया जानो हागौ, बुहुमनि बयनिख्रुइबो बैसोसिन एसियाटिक मैदेरा आसामनि साहा बागानाव थायो। बिनि मुङा बिजुली प्रसाद। बिनि बैसोआ 86 इयार्स, अजना 400 केजि। बिजुली प्रसादा सनितपुर डिस्ट्रिक्टनि बिहाली साहा बागानाव थायो। बिजुली प्रसादा खामानि मावनायनि थाखाय बेथनबो मोनो। बिनि बे बेथनखौ बिजुलीनि जानाय लोंनाय आरो मुलिनि थाखाय बाहायो। बरपेटायाव इलिगेलै ब्लाड डनेशन बिजनेस खालामनायनि थाखाय 3 मानसिखौ एरेस्ट खालामदों। बिसनि मुङा चिन्मय दास, आरमान खान आरो सफियुल हुसैन। सफियुल हुसैना फखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि लेबरेटरियाव एसिस्टेन्ट। त्रिपुरायाव सानथामल' जानाय गथ'आ कर'ना टेस्टनि थाखाय गन्थंनिफ्राय सेम्पोल लानायनि उनाव थैदों। बे जाथाया आगरतलानि जिबिपि हस्पिटालाव बिमाखौ कर'ना पजिटिभ मोनखांनायनि उनाव गथ'खौ टेस्ट खालामनाय समाव जादों। गथ'नि फेमिलिया बे जाथायखौ डक्टरनि केयारलेसनि थाखायनो जादों होननानै बुंदों। फर्ब्स मेगाजिननि मथे बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन खामायग्रा हौवा एक्टरनि लिस्टआव बलिउडनिफ्राय अक्षय कुमारनि मुङा 6 नम्बराव दं। कार्बि आंलंनि डिफु डिस्ट्रिक्ट जेलाव दासिम 183 कर'ना पजिटिभ मोनबाय। त्रिपुरानि उनाक'ति डिस्ट्रिक्टआव सासे 10 मान्थसनि गथ'खौ हस्पिटालनि आसा पुष्पा दासआ दैजों सेनिटाइजार लागायनानै लोंहोनायनि दायाव बिनि फेमिलिया पुलिस स्टेशनाव पुष्पा दासनि एगेन्स्टै कमप्लेन होदों। कंग्रेसनि स्पक्स पार्सन राजीव त्यागीआ 12 आगस्टआव हार्ट एटेक जानानै थैबाय। जोबनायाव दङ आसामनि कर'नानि आपडेट। नोंथांमोनहा स्क्रिनाव नायनानै लानो हागोन। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।